बारा गोबाव गैला माने थांनानै फैजोबलायबाय जोंहासो थांगासिनो दासो लामाया एसे गोजानानो लोगोफोर नै दा जों थाबायगासिनो दङ जोबोद मेंबाय माने सान्दुङाबो जोबोद गोसा नालाय एकदमबारे थाथा मोदोमसो गारदों साथाबो लाबोआसै जोङो मोनसिगोन नै थाबाय थाबाय सान्दुं गोसायाव मोनहां जाबाय आरोना ओइ नै मोनहां जाबाय नोंसोरबो नायहरनोबा सानखाफोर आरो अर ब्रह्मआनो सोरजिगिरि आनान गसाइ मुलुगनि बयनिख्रुइबो देरसिन शास्त्रआ बुंदों अर ब्रह्मआव आहुति हो मुलुग मोजांनि थाखाय जिब जिबि थांना थानायनि सानखाफोर आरो अर ब्रह्मआनो सोरजिगिरि आनान गसाइ मुलुगनि बयनिख्रुइबो उजिनो रोङा थैनोबो रोङा नों जोबनो गैयै अननाय आफा थाबाय था नों अराय गोदोबो दं आरो दिनैसिमबो थागोन बोराया बुरैया नोंनि गोहोआ नोंनिख्रुइ गोरा रावबो नङा नोंनो जोनोमगिरि आरो नोंनो लांगिरि जों मा गुरु नों सोरां खोमसि होग्रा आन्दायबाय मुलुगा दिनै खोमसि लामायाव सिनायनो रोंला बुजिनो रोंला गोहो बोलो हरदों लामा दिन्थिहरदों नोंनो ब्रह्म थाम गोहोनि बिगोमा नोंनो सासेल' जोंनि बिमा बिफा सानखाफोर आरो अर ब्रह्मआनो सोरजिगिरि आनान गसाइ मुलुगनि बयनिख्रुइबो देरसिन शास्त्रआ बुंदों अर
ब्रह्मआनो सोरजिगिरि आनान गसाइ मुलुगनि बयनिख्रुइबो देरसिन रैखानिगिरि नै एसे मोसानाय होदों लोगोफोर दसे नायदो अखानाय समनि फेरेंगा दाव गुरुदेवखौ दैखारनानै लांबाय मोनाबिलि समनि सिख्रा बाजोआ मोनाबिलि समनि सिख्रा बाजोआ सुबुं माहारि अनसायनिगिरि बिलिफां समनि अलंबार जोहोलाव कालीचरणखौ दैखारलांबाय जिउनि बिगोमा अबंलावरिया मा होनना फोरमायबावनो मा होनना बुजायबावनो मा होनना फोरमायबावनो मा होनना बुजायबावनो गुरुनि आगोमा सोलोंसाफोरनो नों गुरुनि आगोमा सोलोंसाफोरनो धोरोमखान्थि समाजखान्थि राजखान्थि रांखान्थि गासिबो नोंनिनो बिहोमा आय हाबाब गुरुनि दिन्थिखौ जों जेब्लाबो समाव बावनाय नङा रैखानिगिरि आबादगिरि मानगोनां आरो लोगोसे जोंहा हांख्रायजानाय आलासि दंबावो जोंनि बालिजान गामि गाव पन्सायतनिनो आफादगिरि मानगोनां जा देनि नार्जारि जा बिथांखौबो गावनि सिनायथि होनो खावलायबाय लोगोसे बिथांनो जा दजोन आफा नों गुरुआनो दा माननि आलासि दंबावो दा समाज सिबियारि सतीश ब्रह्मखौबो ब्रह्म सारखौबो आं सिनायथि होनानै
बाबानो माने सोरगोआव थानानै अलंबार जानानै सोरां होजों आरो दानिसो बर' बिबुंथि लाखिनानै मानगोनां गबिन्द कुमार ब्रह्म रंपुर गाहाय फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि बे बाबाखौबो गावनि थाखाय खावलायबाय लोगोसे बाबानो बिहु फालिजों फोसावगोन जों मुलुगाव नों फोरोंनाय ब्रह्म सानस्रिखौ आरो जा दंबावो मानियालासि कृष्ण बसुमतारी समाज सिबियारि हान्थापारा बे बाबाखौबो गावनि सिनायथि होनायजों लोगोसे गांसे बिहु फालिजों मान बावनाय नङा माहारि रैखानिगिरि आरो दंबावो मानियालासियावनो ललित बर' गाहाय फोरोंगिरि टेंगाजारि बर' फरायसालि खारनानै लांबाय मोनाबिलि समनि सिख्रा बाजोआ मोनाबिलि समनि सिख्रा बाजोआ सुबुं माहारि अनसायनिगिरि बिलिफां समनि अलंबार जोहोलाव कालिचरणखौ दैखारलांबाय जिउनि बिगोमा अबंलावरिया दा जिरायफिनदो बाजाराव दसेनि उनाव आखाइखौ जोबै नोंखौ खुलुमबाय थागोन जों हे आफा कालिचरण नोंखौनो जेब्लाबो सिबिगोन जों गोसोखांगोन नोंनि होलांनाय नेम खान्थिखौ नोंनोथ' बे संसारनि धोरोम सिबियारि बिर जोहोलावमोन नोंनोथ' बे संसारनि ब्रह्म धोरोम फोसावगिरि जोहोलावमोन आखाइखौ जोबै नोंखौ खुलुमबाय थागोन जों हे आफा कालिचरण नोंखौनो जेब्लाबो सिबिगोन जों गोसोखांगोन नोंनि होलांनाय नेम खान्थिखौ दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो जोबथा खालामथ'नाय जाबाय लोगोफोर बाय बाय